खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल औवारि क्रिस्टियान बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोरखौ होगोन। भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांदो। 2016 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइनि सेबानि सिगनेचार डिक्रिफोरखौ दानिया डिजिटेल लकाराव मोनसिगोन। गासै 14,17,467 सार्टिफिकेटफोरा लाइभ जाना दं। फरायसाफोरा बे सार्टिफिकेटफोरखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन गोमादोंब्लाबो इजिलि। बिनि थाखाय मोनसे एकाउन्ट बानायनांगोन। आधार नङाब्ला मबाइल नाम्बार होनानै एकाउन्टखौ बानायनो हागोन। बेखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रेन्स बिथाङा बुंदों। डिजिलकारआ मोनसे एप्स दङ, बेखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन। नोंथाङा रेशन कार्डखौ लिंक खालामबाय नामा? खालामाखैब्ला दाबो सम दङ, थाबैनो खालामना ला। आगोलाव 3 मार्चखौ जोबथा समसिम होदोंमोन मिरु सरकारा, नाथाय दायो लिंकखौ खालामनायनि लास्ट डेट जोबथा समसिमखौ बारायना होबाय। 30 जुननि गेजेराव लिंक खालामनो नांथारगोन। मंगलबारखालि मिरु सरकारा 30 जुनसिम बारायना होनायखौ फोसावो। दानसिम बेखिनियानो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे गोदान गोदान आपडेट होयोब्ला इनफरमेसन मोननो हायो।